हिंगे बाहाय तंबाय खाजानि माराते गिजिं संखा खेनर ब जतना काम करू न तंगना हनै हिंगे तिनी वीडियो खा कुनो एक्सप्लेन या ताई कुनो मोटिवेशन वीडियो बया तिनी अ वीडियो खा कैसा बखनी YouTube चैनल न प्रमोट खायनि फाइमनिसि ब बेलायखिना डांस रब खायो ताई ब बेलायखिना एडिट रब काम के खायनि रिंगो ताई ब बिनि चैनल नि बगै बेलायखिना कस्ट रब खायो हातनो सपोर्ट रक आसुक माया हाइनि बगैनो बनो बेलायखिना कोई सका आनि चैनल न किजा प्रमोट खायदि हनै आबनि बगै आं बिनि अ वीडियो नि क्लिप न किछि साना ओइ बिनि चैनल न प्रमोट खायनि फाइसिंगा थांजा नर नायदनि इ वीडियो न पुलिनि सिमि पाइथक जरा नर के काम के नुगुने तखना साइरिक जरा रगो ब कलम तिर खिलाय बेलायखिना डांस खायो ताई हरगो ब नको थांगा के आ डांस वीडियो न एडिट खायो ब कैसा कवर डांस वीडियो अपलोड खायतंगो बिनि अस चैनल नर थांगाय नायदि आं आनि डिस्क्रिप्शन रगो ब बिनि चैनल नि लिंक रिवरि नाय नर थांगाय नायदि ताई बनो सपोर्ट ब खायदि फादिंगे सुंदो बिनि वीडियो क्लिप न किजा नाय नेलेनो बुसुक जरते ब डांस खायनि निरं हायकिबा बुसुक जरते नायथके मुसाविमान हिंगे नर ब बिनि डांस रंनो नायसकजा कांके बिनि एक्टिंग रंनो जाजा कांके नर ब बिनि चैनल थांगै सब्सक्राइब खायदि ताई ब वेबक्सा कुरुंगै तंदि फादिंगे ताउ बिसको कुबं सायoi नाय नेलेनो बिनि डांस